हाय लोगोफोर, गुड मर्निं। बोरै दङ? मोजां ना? दिनै बबाव थांगोन, बबाव बेरायगोन टारगेट गैथ'आ। थांनाय जाबा नुगोन दाहाय। दा गोजोन फुंबिलिनि थाखाय बयखौबो बरायहरनाय जाबाय आरो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम आरो लोगोसे चेनेला गोदानबा साबस्क्राइब आरो बेल आइकनआव दाबायना हो, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारबा सिगां नोंसिनियाव नुजाहैनायनि थाखाय बा मोनहैनायनि थाखाय। दा मा बुंबावनो, बेनोसै। बयखौबो फुंबिलिनि थाखाय गुड मर्निं खनसेबा उइस खालामनाय जाबावबाय।